खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन गुवाहाटीआव थानाय GMCH देहा फाहामसालिनि सिंनि खोमसि खोथाफोरा सम सम बाहेरायाव ओंखारो फिन आरोबाव GMCH नि खोमसि महर सानै ट्रली पुलारा बेरामिनि नखरनिखौ बुनायजों लोगोसे बेरामिखौ आरो आइजोफोरखौ नाख्रांनासि खालामनाय आरो गाज्रि आखु बाहायनायनि अजद दा पुलिसा सानैखौबो एरेस्ट खालामबाय पंकज बिश्वास मुंनि सासे बेरामिखौ दिपु मेडिकेल कलेजनिफ्राय गोब्राब जानायलाय GMCH आव दैथायहरनाय जादोंमोन आरो इमारजेन्सियाव CN सेन्टाराव थिसननाय जादोंमोन जेराव गोबां मेडिकेल टेस्टनि थाखाय बोसोन होदोंमोन डक्टरा नाथाय बेरामिया गरिब जानायनि थाखाय गोबां मेडिकेल टेस्टनि रां होनायाव एसे उन जादोंमोन बेखौ लानानै डक्टर आरो मेडिकेल स्टाफफोरा बेरामिनि सायाव गाज्रि आखु दिन्थिदों उनाव सानै ट्रली नारग्रा हिरक दास आरो राहुल आली बिसोरो बेरामिखौ आरो बेरामिजों फैफानाय आइजोफोरखौ नाख्रांनासि खालामनायजों लोगोसे बेरामिनि नखरनि सासेखौ बुदों आरो मबाइल सेनानै हायाव गारख्रुबदों होननानैबो फोरमायथियो नखरनिफ्रा जाथायखौ लानानै भाङाखर पुलिस थानायाव नखरनिफ्रा मोनायावनि समावनो एफआइआरखौ होयो बेनि उनावनो पुलिसा फैनानै सानैखौबो एरेस्ट खालामनानै लानानै थाङो बेनि अनगायैबो गुबुन सासे बेरामिनि नखरनियाबो GMCH नि गोसोम महरखौ ससियेल मिडियानि गेजेराव फोरमायथिदों GMCH आव सिनायनाय मानसि थायोब्लासो बेरामिखौ फाहामथाय होनाया जानो हागौ आरो जुदि सिनायनाय मानसि गैयाबा बेयाव जेबो फाहामथाय जानाय नङा बेरामिखौ नायालासे ओरैनो गारनानै दोननाय जागोन होननानै फोरमायथिदों जेराव गावसोरनि नखरनि सासे बेरामिखौ GMCH आव थिसननायाव बेरामिखौ ड्रेसिंबो खालामाखै होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो नाङै मुलिफोरखौनो लिरो बायखांनायनि उनावसो बेफोर मुलिखौ नाङा होननानै गुबुन डक्टरा फोरमायथियो GMCH नि महरखौ दिनै 1 मे सानथामनि उनावनो विधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन आसामजों लोगोसे गासै मोनबा रायजोआव विधानसभा बिसायख'थिनि भट होनाया जादोंमोन आसाम सोनाब बंग तामिलनाडु केराला आरो पुडुचेरी बे मोनबा रायजोआव बिसायख'थिनि फिथाइखौ फैगौ 4 मेआव फोसावनाय जागोन जायखौ दैदेनगिरिफ्रा गोबां समनिफ्रायनो गोबां नेनानै दंमोन दा बेखौ लानानै आसामाव एग्जिट पल दिहुनदों एग्जिट पलनि बायदिब्ला UPPL आ 0निफ्राय 3 मासियाव देरहासार जानो हागौ BPF आ 10निफ्राय 11 मासियाव देरहानो हागौ BJP आ 1निफ्राय 2 आरो कंग्रेसआ 1 मासियाव देरहासार जानो हागौ एग्जिट पलाव UPPL दोलोनो 0निफ्राय 3 होनायखौ लानानै उदालगुरिनि बिजाथि दिपेन बर'आ बुंथियो दि जुदि थांनाय BTC बिसायख'थिनि सायाव बिथा खालामनानै बे एग्जिट पलखौ बानायदोंब्ला बेयो गोरोन्थि जागोन ग्राउन्ड रिपर्टनि सायाव बिथा खालामालासे एग्जिट पलखौ दिहुनदों होननानै फोरमायथियो मानोना बे खेबाव UPPL आरो BPF आ माखासे बियाफोराव गोबां नारा-नाथा जुजिनायखौ नुनो मोननाय जादों सोरबा देरहायोब्ला बा जेनोब्ला एसेल' फारागथिजों देरहागोन बा जेनगोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ आरो UPPL दोलोआ 8 मासियाव देरहागोन होननानैबो दाबि खालामो ओजोंहाय प्रमद बर'आबो दाबि खालामो दि UPPL दोलोआ 10निफ्राय 12 मासियाव देरहागोन होननानै फोरमायथियो आसामावनो ओनसोलारि दोलोनि मादाव UPPL राजखान्थि दोलोआनो बयनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट खालामगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ बिथाङा फोरमायथिनो गोनांदि आसामनि गुबुन एग्जिट पलनि बायदिब्ला NDA आ 86निफ्राय 101 मासियाव देरहासार जानो हागौ आरो कंग्रेसआ 15निफ्राय 26 आरो गुबुन एग्जिट पलनि बायदिब्ला NDA आ 82निफ्राय 94 मासियाव देरहासार जानो हागौ आरो कंग्रेसआ 30निफ्राय 40 आदार्सआ 1निफ्राय 2 बेनि अनगायैबो NDA आ 85निफ्राय 95 मासियाव देरहासार जानो हागौ कंग्रेसआ 25निफ्राय 32 आरो बेबायदिनो गुबुन एग्जिट पलाव गुबुन दिन्थिनाय जादों लामानि जाब्रबथायाव 12 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 12आनो जोखोम बेनि मादाव माखासेया गाज्रि जोखोम जानो गोनां जादों लेबारफोरखौ लानानै पिकआप भेनआ न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो गंसे SUV गारिखौ सौख्रांदों जेराव गंनैबो गारिया थेर-बेथेर जानो गोनां जादों आरो बे गिख्रंथाव जाब्रबथायजों 20आनो जिउ खोमानो गोनां जादों आरो 12आ जोखोम जानो गोनां जादों बेनि मादावबो माखासेया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों मध्य प्रदेशनि धार जिल्लायाव जानो मोनदों बे जाथाया मोनानि समाव जानो मोनदों खामानि मावखांनायनि उनाव 35 लेबारफोरखौ लानानै
पिकआप भेनजों फैबाय थादोंमोन नाथाय गारि सालायग्राया कन्ट्रल खोमादों बेनि उनावनो पिकआप भेना गिबियाव बेलथायदों आरो गंसे एसइउभि गारियाव सौख्रांहैदों जायजों गंनैबो गारिया थेर बेथेर जानायजों लोगोसे बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 20 मावसुमाफ्रा जिउ खोमानो गोनां जादों सा 12 जोखोम जानो गोनां जादों जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख रां होनो फोसावदों आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो फोसावदों मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार मोहन यादव बिथाङाबो जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायथिनानै जिउ खोमानांनाय नखरनो 4 लाख होनो थाखाय फोसावदों आरो गाज्रि जोखोम जानायफोरनो देहा फाहामथाय लानो थाखाय 1 लाख रां आरो फिसा जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों मध्य प्रदेशआवनो आरोबाव गुबुन मोनसे जाथायाव गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों मध्य प्रदेश टुरिज्म डिपार्टमेन्टजों सालायजानाय गंसे जाहाजा दैयाव गोदोदों हरखाब बारहुंखा फैनायाव जाहाजा दैयाव गोदोदों मध्य प्रदेशनि जलपुरनि नर्मदा दैमायाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया दासिम 4 गोथै देहाखौ बोखांनो हाबाय आरो सा 19 गोमानानै दङ आरो सा 22 रैखा खालामनो हादों मोनाबिलि 6 रिंगासो समाव जानो मोन्दों होननानै फोरमायथियो हरखाबै घन्टासेयाव 60 निफ्राय 70 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा बारनायाव दैनि दोहौआ बारानिफ्राय बारा जानायलाय दैयाव नावा गोदोदों जाहाजनि केप्टेन मदन पाटेल बिथांखौ खुनुरुखुमै रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथियो लाइफ जेकेट गाननायनि थाखाय जायफोर रैखा मोननो हादों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव लाइफ जेकेट होनाय जायाखैमोन उनाव जेब्ला जाहाजा गोदोहोनो हमबाय अब्लासो लाइफ जेकेटखौ राननानै होदों जायनि थाखाय माखासे दावबायारिफ्रा लाइफ जेकेटखौ गानस्लाबनो हायाखै बेनि थाखायनो दैयाव बुखारलांजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फिन सासे बिमा गोमानायनि खौरां बालिका दैमारि मुंनि सासे आइजोआ गोमानानै दङ गावनि फिसाफोरखौ गारनानै बालिका दैमारिया गुबुन हौवाजों खारदों पापुसा मुंनि कार्बि आंलंनि हातिदन्दी गामिनि सासे सेंग्राजों खारदों होननानै फोरमायथियो बालिका दैमारिनि असे फिसाया बालिका दैमारिनि फिसायनि मुङा बिजय दैमारि बिथांमोनहा हजाइ जिल्लानि काकी पुलिस थानानि सिङाव थानाय गोजोनपुर गामिनि थागिबि नाथाय बिथांमोनहा गावसोरनि नखर संसारखौ सालायनो थाखाय बा नखरखौ नायनो थाखाय केरेलानि तिरुवनन्तपुरम जिल्लानि सिङाव थानाय मन'बेल्लायाव नखरनि गासैबो जयैनो खामानि मावहैयोमोन होननानै फोरमायथिदों नाथाय माखासे सान सिगांसो न'आव बिथांमोनहा गासैबो जयैनो फैजोबदोंमोन बेनि उनाव बिसिया गावनि फिसाजो सासेखौ लानानै फिन मन'बेल्लायाव खामानि मावनो होननानै थांफिनदोंमोन नाथाय माखासे उसुबिदा बा माखासे खामानि थानायनि थाखाय फिसाया थांथ'नो हायाखैमोन होननानै फोरमायथियो बिसि बालिका दैमारिया मन'बेल्लायाव सौफैनायनि माखासे साननि उनावनो गावनि फिसाजोखौ गारनानै पापुसाजों बबेयावबा खारखुमालांबाय होननानै फोरमायथियो बेनिखायनो सोरबाफोर जुदि बालिका दैमारिजों लोगोसे पापुसाखौ नुसनबायोबा जाहाथे नखरनि सोद्रोमानो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों मानोना जेरैखिजाया बिसि बालिका दैमारिखौ नांफिनगौ होननानै फोरमायथिदों फिसाया बेनिखायनो सोरबाफोर जुदि नुसनबायोबा न'नि सोद्रोमानो खौरां हरनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8137088521 खेबसे बुंबावनि 8137088521 डिउटि मावबाय थानाय CRPF जवान हबगा गयारिया हरखाबै रुंसारि जाबाय मणिपुराव डिउटि खालामबाय थानाय समावनो हबगा गयारिया हरखाबै हाइ ब्लाड प्रेसार जादों जायनि जाहोनाव बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय बिथांखौ मैयानि समाव गावनि न'सिम लाबोनाय जाबाय आरो नेम निथिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनाय जाबाय बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय जपादां ओनसोलनि दिगपुरनि थागिबिमोन हबगा गयारि बिथाङा थांनाय 2005 मायथाइयाव CRPFनि 156 बेटेलियनाव जइन जादोंमोन बिथाङा आरो बे समाव मणिपुराव डिउटि होगासिनो दंमोन थांनाय 24 एप्रिल खालिसो बैसागुनि छुट्टि जोबखांनायनि उनाव फिन गावनि डिउटियाव जइन जाहैफिनदोंमोन बिथाङा नाथाय हरखाबै हाइ ब्लाड प्रेसार जानायाव बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय आरो बिथाङा थैनाय समाव गावनि अनजालि बिसिजों लोगोसे सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोखौ बे बुहुमाव एंगारलांबाय फैगौ 4 मेआव रायजोआव विधानसभा बिसायख'थिनि काउन्टिं जागोन अदेबानि भट साननाय जागोन काउन्टिंआ जाहाथे गोजोनै जानानै थाङो बेनि थाखाय अर्डार फोसावदों बाक्सा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय 163 BNSS नि सिङाव माखासे अर्डार फोसावदों जायनि थाखाय माखासे खामानिफोरखौ हेंथा होनाय जादों 163 BNSS नि बायदिब्ला काउन्टिं सेन्टारनि प्रिमाइसेसनि सिङाव धर्ना स्ल'गान बायदि खालामनो मोननाय नङा लाउड स्पिकार बाहायनो मोननाय नङा जायखिजाया राजखान्थि दोलो बा बिजाथिनि थाखाय रंजानो मोननाय नङा काउन्टिं मिरुनि सोरगिदिं 100 मिटार रेडियासनि सिङाव अरायथा नङै गला होनायफोरखौ बन्द खालामदों बा बन्द फोसावदों काउन्टिं सेन्टारनि 1 किल'मिटार सोरगिदिंनि सिङाव लावथि हाथियार बायदिसिना लानो मोननाय नङा बेनि अनगायैबो साबा बा बेनि बांसिन सुबुं थुबुर जानो मोननाय नङा
4 मेआव काउन्टिंनि उनाव फायार क्रेकार्स बा बमा गावनायफोरखौबो बेन फोसावदों बाक्सा जिल्लायाव बेबायदिनो जाहाथे काउन्टिंआ गोजोनै जानानै थाङो बेनि थाखाय बाक्सा जिल्लायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय 163 BNSS नि सिङाव माखासे अर्डार फोसावदों बांसिन जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय मोजां सानसेयाव दाथ' नुजोब्बायना बेल'सै सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन